Hello लोगोफोर, वेलकाम टू बेक माय एमबि बड' इडु इउटुब चेनेल। आंनि एमबि बड' इडु इउटुब चेनेलाव आरोबाव फिन खनसे नोंथांमोन बयखौबो बरायग्रोनानै लानाय जाबाय। आसा खालामो भिडिअखौ बयबो अननानै जोबजासिम नायलांगोन। लोगोफोर, दिनै बर'नि जिके टप 10 सोंनाय फिननायखौ लानानै फैलायबाय। दिनै जों मिथिनानै लागोन माखासे लिरगिरिफोरनि गिबिसिन ओंखारनाय सल' आरो सल'माफोरखौ जोङो नैबे भिडिअनि गेजेरजों दिनै मिथिनानै लागोन। जाय बिथांमोना फरायसाफोर बिथांमोना थारैनो नैबे भिडिअखौ नायोब्ला मिथिनानै मोनगोन आरो गोसोआव लाखिलांनो हागोन, मानो होनोब्ला फरायसाफोरनि थाखाय जोबोर इम्परटेन्ट जागोन। थुदो बिदिब्ला जों दिनैनि भिडिअखौ स्टार्ट खालामदिनि। आरोबाव बेफोरबायदि भिडिअ मोनबावनो थाखाय एमबि बड' इडु चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लादो आरो बेल आइकनखौ अलाव थुनानै लादो। गिबि सोंनायाव दं 1 नाम्बार। जुजाइनि अर सल'माया बेसेबां मायथाइयाव ओंखारदोंमोन? ए नाम्बाराव दं 1961 मायथाइयाव, बि नाम्बाराव दं 1962 मायथाइयाव, सि नाम्बाराव दं 1963 मायथाइयाव, डि नाम्बाराव दङ 1964 मायथाइयाव। बिनि फिननाया जागोन बि नाम्बारनि 1962 मायथाइयाव। 2 नाम्बारनि सोंनायाव दं जुजाइनि अर सल'माखौ सोर लिरदोंमोन? ए नाम्बाराव दं चित्तरन्जन मुसाहारि, बि नाम्बाराव दं ईसान मुसाहारि, सि नाम्बाराव दङ धरनीधर औवारि, डि नाम्बाराव दङ जनिल कुमार ब्रह्म। बिनि फिननाया जागोन चित्तरन्जन मुसाहारि, ए नाम्बारनि। 3 नाम्बारनि सोंनाय बर'नि गिबिसिन सल'माया मा? ए नाम्बाराव दङ गोरोन्थिनि उनाव, बि नाम्बार बिखाया गावो खुगाया गेवा, सि नाम्बाराव दङ जुजाइनि अर, डि नाम्बाराव दङ फुलमती। बिनि फिननाया जागोन सि नाम्बारनि जुजाइनि अर। 4 नाम्बारनि सोंनाय जिउनि मोगथां बिसिम्बि खन्थाइ बिजाबखौ सोर लिरदोंमोन? ए नाम्बाराव दङ कातिन्द्र स्वर्गियारि, बि नाम्बाराव दङ जनिल कुमार ब्रह्म, सि नाम्बाराव दङ कमल कुमार ब्रह्म, डि नाम्बाराव दङ मंगलसिं हाज'वारि। बिनि फिननाया जागोन डि नाम्बारनि मंगलसिं हाज'वारि। 5 नाम्बारनि सोंनाय बिखाया गावो खुगाया गेवा सल'माखौ सोर लिरदोंमोन? ए नाम्बाराव दङ चित्तरन्जन मुसाहारि, बि नाम्बाराव दं कमल कुमार ब्रह्म, सि नाम्बाराव दङ दारेन्द्रनाथ स्वर्गियारि, डि नाम्बाराव दङ मदाराम ब्रह्म। बिनि फिननाया जागोन चित्तरन्जन मुसाहारि, ए नाम्बारनि। 6 नाम्बारनि सोंनायाव दङ सानमोखाङारि लामाजों सल'मा बिजाबखौ सोर लिरदोंमोन? ए नाम्बाराव दङ जनिल कुमार ब्रह्म, बि नाम्बाराव दङ कमल कुमार ब्रह्म, सि नाम्बाराव दङ कातिन्द्र स्वर्गियारि, डि नाम्बाराव दङ धरनीधर औवारि।
बिनि फिननाया जागोन C नाम्बारनि कातिन्द्र स्वर्गियारि। 7 नाम्बारनि सोंनायाव दङ गोरोन्थिनि उनाव सल'माखौ सोर लिरदोंमोन? A नाम्बाराव दङ ईसान मुसाहारि, B नाम्बाराव दं चित्तरन्जन मुसाहारि, C नाम्बाराव दङ काली कुमार लाहारी, D नाम्बाराव दङ रेनु बर'। बिनि फिननाया जागोन B नाम्बारनि चित्तरन्जन मुसाहारि। 8 नाम्बारनि सोंनायाव दं दुमफावनि फिथा सुंद' सल' बिजाबखौ सोर लिरदोंमोन? A नाम्बाराव दङ जनिल कुमार ब्रह्म, B नाम्बाराव दङ मधराम ब्रह्म, C नाम्बाराव दं कमल कुमार ब्रह्म, D नाम्बाराव दङ काली कुमार लाहारी। बिनि फिननाया जागोन A नाम्बारनि जनिल कुमार ब्रह्म। 9 नाम्बारनि सोंनायाव दङ फुलमती सल'माखौ सोर लिरदोंमोन? A नाम्बाराव दङ मंगलसिं हाज'वारि, B नाम्बाराव दङ कातिन्द्र स्वर्गियारि, C नाम्बाराव दङ चित्तरन्जन मुसाहारि, D नाम्बाराव दङ ईसान मुसाहारि। बिनि फिननाया जागोन C नाम्बारनि चित्तरन्जन मुसाहारि। लोगोफोर, नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैब्ला अन्नानै चेनेलखौ बयबो साबस्क्राइब खालामनानै लादो आरो बेल आइकनखौ अलाव थुनानै लादो। 10 नाम्बारनि सोंनाय लास्ट कुइसन बिरगोस्रिनि थुंग्रि सल'मा बिजाबखौ सोर लिरदोंमोन? A नाम्बाराव दं बिद्यासागर नार्जारि, B नाम्बाराव दं कातिन्द्र स्वर्गियारि, C नाम्बाराव दं मंगलसिं हाज'वारि, D नाम्बाराव दं ईसान मुसाहारि। बिनि फिननाया जागोन A नाम्बारनि बिद्यासागर नार्जारि। अब्ला लोगोफोर दिनैनि बर'नि टप 10 GK सोंनाय आरो फिननाया एसेनोसै। जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो आरो भिडिअखौ लाइक खालामदो, लोगोसे शेयार खालामनानै होदो आरो बेल आइकनखौबो अलाव थुनानै लादो आरो जाय बिथांमोना गोदानै फैदों अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो बेल आइकनखौ अलाव थुनानै लादो। अब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै। थेंक्स फर वाचिं। गोजोन्थों।